रेलनि भारा बांहोनाय आरो दावबायारि रोगाग्रा रेलखौ आबुङै खारहोनांगौनि दाबिजों रङियानि गुबुन गुबुन दोलो आफादफोरा रङिया रेल स्टेशनाव सोमावसारनाय हाबाफारि लायो। सोमावसारगिरिफोरा रेल भारा बांहोनायखौ बन्द खालामनांगौ, अफलाइन टिकेटनि राहा लानांगौ आरो गासैबो दावबायारिफोरनि थाखाय रेल खारहोनांगौनि दाबि दैखाङो। बिटिसिआव निखावरि नखरफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि थांखिजों दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिया बाक्सा जिल्लानि गणेशगुरि गामियाव निखावरि नखरफोराव दावबायहैनानै निखावरि नखरनि थासारिनि सायाव सुलु लाहैयो। आसाम नागालेण्ड सिमानि बालिजान हाग्रा तिनिआलियाव खाथखाथि पुलिसआ गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सुरज आलीनि आवथानिफ्राय गासै 78 साफोरनि कल्थायाव 1 किल'ग्राम हेर'इन ड्राग्सखौ बोखांनो हायो। बोखांनो हानाय हेर'इननि बेसेना 4 कौटिनिबो बांसिन जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। कार्बि आंलंनि गासै मोनद' बिग्रायारि हानजाफोरजों खालामनाय 3 खनायारि गोजोन गोरोबथाखौ संबिजिरारि बेरेखा होननानै दिनै डिफुआव गासै 24 आफादफोरा हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों। थांनाय सनिबारखालि मोनद' बिग्रायारि हानजाफोरजों मिरु सोरखारा नखर मन्त्रि अमित शाह, गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव बे गोजोन गोरोबथाखौ गोदान दिल्लीआव खालामदोंमोन। धेमाजि जिल्लानि जनायाव दिनै कृषक मुक्ति संग्राम समिति आरो रायजो दलनि बानजायनायाव सोमावसारनाय हाबाफारि लायो। मोसौ रैखाथि आयेनखौ थाबैनो बोखारनांगौनि दाबियाव बे हाबाफारिखौ लानाय जायो। बे हाबाफारियाव शिबसागर बियाबनि रायजो दल हान्जानि एमएलए उखिल गगैआ बाहागो लानानै मोसौ रैखाथि आयेनखौ थाबैनो बोखाराब्ला लान्थ्रियै सोमावसारनाय हाबाफारि लानो सांग्रांथि होयो। गसाइगाव महकुमानि जमदुवार खोन्दोनि सिङाव थानाय खासियाबारियाव गं 30 बिसिना गोनां देहा फाहामसालि लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरब कुमार दे, रेवरेवा नार्जारिमोनहाबो बाहागो लादोंमोन। कक्राझार जिल्लानि 5 नं सराइबिल खोन्दोनि सिङाव खुंफुंनाय बिजेपि दोलोनि दोलोआरि मेलाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि गासै सा 300निबो बांसिन सोद्रोमाफोरा बिजेपिआव हाबफैयो। बे हाबाफारियाव कक्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि बिभुति बरगयारी आरो गसाइगाव जिल्ला बिजेपिनि आफादगिरि उइलियाम नार्जारिमोनहा दोलोआव गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायो। बाक्सा जिल्लानि बरबरी पुलिस थानानि सिङाव थानाय रौमारियाव खावना लाबोनाय AS25 EC1175 नाम्बारनि गंसे मुवा बेसादजों आबुं ट्राकखौ बोखांनो हायो। मिथिनाय बायदिब्ला थांनाय 2 सेप्तेम्बर खालि गुवाहाटीनिफ्राय इम्फलसिम थांनो गोनांमोन। नाथाय सोमोनांथाव महरै बे ट्राकखौ बाक्सानि रौमारियाव बोखांनो हायो। बे जाथायनि लोब्बाजों पुलिसआ ट्राक सालायगिरिजों गुबुन 2 सुबुं गासै 3 सुबुंफोरखौ हमनो हायो।